खापांनि साजोगमायै आवगुलि फानो उंथों तै जेसाक जागाव फानो उंथों जेफोराव नों सायसाक्तै तै साबोतै तैयै बुनि नक बारा तंना ग्लायो आफोराव नों पुइला निनि नक हायके आरो तङै तंनानो बगै थांदि तामनि होनके ननो बय नक बारा सारुओ आबनो तै हुसगोनां ओंदि खोनादि फुं सारिक निनि नक रक साफ सुथ्रा दा साफ सुथ्राया आबनो नक बारा रनाय रक बेलाय काहामखे ननो नायख्लायनाय रि रक बियां साइतो लाम आबरकनो बो मकल कायजाकनाय निनि नगो साबो फाय तै थां आबो बो फटो बुजाकनाय तै निनि अंखरमा जरा रक तै हापायमा जरा रक खाताओ चेक ख्लायजाक दैखे ख्लायजाकनाय साजोगमायो आबोनि बागैनो बुनि नक बारावो तङैना ग्लायफ्रुख किसा पाल सारा रकले ता ओंजादि तै सियान क्रों ओंगै तंदि बोखा लाब्रा तांदि तामनि होनखे आबो निनि नकया बुनि बोखानि नकसे तंनानि नक बारा मानखाबा रांरै तंफानो बुनि नकसे हनै वानसुगै साकनांयाखे ता तंदि आबो बो निनि नकनो हनैनो वानसुगैसे बेबाक बोखाक साजोगैसे पाल गोनांखे तंदि आहायके नक बारा मालिक ते मालिक जोग बरक पेरेट तै खेचरा फानो ननो खुग नारगै कक सावानो तै माया किसाले सामा फुरगानो सालब्रम बाइबेल परियो तै सुरियो हनै नकसिक रम्यावै आदा गोरोङै ता तङैदि बाइबेल परिना सकां तै सुरिना सकांनो बेबाक साफ सुथ्रा ख्लायबायसे काइतरनि ककथाय तै सुरिना आचुकदि आबो बाय नों काइतरनि हामारै माननाय ओंयाखे निनि पाल साराबाय नों तै निनि सायसा ते बसाबोतै तंमां चामां नक बारांनि थांदि हनै रहर जाकनाय तै आहायखेनो बिरमान तै जोंजाल कुप्लुं आतमसा नुकुङो फाय पायनाय आनि साजोगमायो बसाबोतै स्कुलो थांमा जराबा किसा पायलेया जराबा बुनि नक बारा रगो बाहायखे तंमा जा हनै सकां बायरा किसा बुचिरि रमानि ककसे kaham tonglaidi nini nokong kahamni bagai suriwi tongjawo ani khapangni sajokma kha sijakba khaisiwi nukungno naikolnai hwnei poito khlai tongo. God bless you.